गासै बर' हारिमुवानो नोंथांखौ सिनायो सासे बर'नि फेमास सासे फैबाय थानाय यां लाइमोनफोरनो नोंथाङा मा फोरमायनो सानो? जाय बिथांमोना आंथ' कालचारनि मानसि जाहैबाय बेखायनो आं कालचारनि सायावनो होनोसै जाय बिथांमोना दायो आगैमोना जायहा एक्टिंआव गोसो बिथांमोना एक्टिंआवहाय मोसानायानो जा मेथाइ खननायानो जा मोननैखौबो लानांगौ होननानै आं सानो मानो होनना बुङोबा जोंहा बर' आरो बलिउडआवथ' जेनेबा एक्ट्रिस होनना बुंबा खालि एक्टिंखौल'सो रोंनाय जायो खिन्थु हलिउडआवथ' एक्ट्रिस होननानै बुङोबाथ' बिसोर मेथाइबो खननो गोरों मोसानोबो गोरों एक्टिंबो गोरों गासैथिंबो पारफेक्ट जायो बेखायनो उन्दैनिफ्रायनो जाय बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ जुदि कालचाराव बिदि एक्टिं लाइनावनो जा एक्ट्रिसआवनो जा जिखुनु आयदायावनो लाबोनो सानोब्ला गासैथिंबो उन्दैनिफ्रायनो सरसा खालामबोबानो जाबाय आं बेखौनो सानो। आथिखालाव नोंथाङा मा सावथुन बानायबाय थादों होनना फोरमायगोन? सावथुनाथ' आं देग्लाय बानायथ'वा 2022आवहाय आङो मोनसे सावथुन बानायनो होननानै सानदों बेखौ उनावहाय नोंथांमोना आंनि चेनेलावनो मिथिखागोन। सानो दा जोंनि साबस्क्राइबारफोरनिसिम मा फोरमायनो सानो? साबस्क्राइबारफोरनिसिमथ' आङो जोंनि जिमानखिनि बर'नि जिमानखिनि निउस मिडिया दङ जिमानखिनि निउस दङ बिथांमोनखौ आं बिराद साबायखर बावदों आरो बिथांमोना जेबो मोनालासे जेबो मुलाम्फा गैयालासे एसेबां खस्थ' खामानि मावो नोंथाङा आदामोनखौ आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो आसा खालामो उनावहालागि साक्सेस जालांगोन गोबां साबस्क्राइबार जालांगोन बेखौनो आसा खालामो। नोंथांखौ सिडि प्रडाक्सन होननाय मोनसे इउटुब चेनेल दं होननानै जों मिथिनो मोनदों नाथाय नोंथाङा बेजों मा थांखि लादों होनना फोरमायगोन? सिडि प्रडाक्सनाथ' दायो अलमस्ट 5 मान्थ जाबाय ओमफ्राय आं सानगासिनो दायो जुदि साबस्क्राइबार एसे बांनानै एसे पपुलारसिन जायोबा आरो मोजां मिउजिक भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव सिनायथि मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आरो इन फिउचारावहाय नोंथांमोना बेवहाय मिउजिक भिडिअल' नङा गोबां मोजां सावथुनबो नुनो मोनगोन होननानै आं